नब' कुमार सरनिया ST नङा, बे फोरमान जाबाय। नब' कुमार सरनिया गावखौनो बर' कसारि होननानै क'क्राझारनि ST रिजार्भआव इलेक्सन गेलेबोगासिनो दंमोन आरो 10 बोसोर बा 10 बोसोर MP जागासिनो दंमोन। दा बिथांनि सायावनो गोबां दैदेनगिरिफोरा बाथ्रा बुंबाय आरो लोगोसे मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङाबो जनकलाल बसुमतारी बिथांखौ साबायखर बावदों आरो गोबां दैदेनगिरिफोरा साबायखर बावदों। दा बेनि सायावबो उदालगुरिनिफ्राय माखासे बिथांमोनाबो बाथ्रा बुंदों। दा बे बाथ्राखौ खोनासंबा नोंथांमोना बुजिगोन। खुलुमबाय। जों बर' माहारि आरो दुलाराय ट्राइबेल माहारिनि जानानै बयनिसिमबो साबायखर आरो जोंनि सिबिनायखौ बावहरदों। जोङो दिनै मोनसे गोनां जाहोननि थाखाय ससियेल मिडियायाव ओंखारनो गोनां जाबाय। नाथाय जोङो बेबायदि ससियेल मिडियायाव माखासे खोथाखौ जोङो बुंनो सानाखैमोन। जाहोना जाबाय, दाखालि थांनाय 12 जानुवारि 2024आव आसाम स्टेट लेभेल स्क्रुटिनि कमिटिनि जा मोनसे स्पिकिं अर्डार, बियो जोंनि दैदेनगिरि जनकलाल बसुमतारी आरो जों बेजों थाफानानै जोंनि टिम, बर्थमान जोङो बेजों साब्रै साबा मानसिफोरा नांफागासिनो दङ। आरो बेखौ जोङो थांनाय 2019नि 11 जुनाव जों स्टार्ट खालामनानै जोङो बे केसखौ एबा पार्सु खालामदोंमोन, आपिल होदोंमोन स्क्रुटिनि लेभेल, स्टेट लेभेल स्क्रुटिनि कमिटियाव। आरो बेनिनो जोङो अर्डारखौ मोननो थांदोंमोन। अर्डारा जाबाय मा जोंनो नांगौमोन? नब' कुमार सरनियाया जिहेथु बर' नङा, बर' कसारि नङा, बिथाङा कचसो, कच हारिनि मानसिसो। बिथाङा डुप्लिकेट ST लानानै बिथाङा खेबनै क'क्राझार MP सिटआव देरहादों। आरो बेखौ जोङो मा खालामनानै बिनि एगेन्स्ट खालामनानै जोङो केस होनाय जादोंमोन। आरो बेबायदियैनो बिनि सिगाङाव जोङो 2014आव जोङो केस होबाय, इलेक्सन केस होबाय। इलेक्सन केस होनानै जोङो नाथाय प्राइमा फेसि जि माने इन्टारिम अर्डार, बेयावनो बुंखानाय जादोंमोन, बिथांमोना बर' कसारि नङा। गतिके बिथांमोना जेब्लासिम ST हिसाबै रिकगनाइज जाया, बिथांमोना ST certificate लानो मोना, बेबायदि मोनसे अर्डार जादोंमोन। आरो नाथाय समनि बाबेननायाव माखासे राजनितिनि जाहोननि थाखाय जोंनि अर्डारफोरा पास जाबोनो हायाखै। आरो बेबायदियै जोङो थाङै थाङै 18नि लास्टिं खालिबो जोङो जेनबाय। आरो 2019नि नेक्स्ट मोनसे इलेक्सन, MP election, बेयावबो जोङो बर' हारिया जेननांगौ जादों। माने क'क्राझार ST सिटखौ माने मालाय ST नङि मानसिनो होनांगौ जाबाय। दा बियो जोंहा जोंनि दुखु मोनसे बाथ्रा, मोनसे दुखुनि मोनसे सावगारिमोन। नाथाय बेखौनो जों चेलेन्ज होनानै जोङो बावगाराखै। जेनेबा जोङो मेंनाय बानाय गारालासेनो जों नाङै नाङै जेब्ला जोङो सुप्रिम कर्टआवबो थांबाय, सुप्रिम कर्टआवबो जोङो उनाव जेनबाय। जेननाया जाहैबाय मा, जोंनो नैबे आसाम माबायाव जि गुवाहाटि हाइकर्टआव जाबायदि माने माबा होदोंमोन, रायदान होदोंमोन, जास्टिस होदोंमोन, बे जास्टिसा जोंनि बेरेखामोन। सुप्रिम कर्टआव थांबाय, सुप्रिम कर्टआवबो जोंनो रन्जन गगैया, बिनि चिफ जास्टिसमोन आरो सुप्रिम कर्टनि, बिथाङाबो जोंखौ नाखस खालामनानै बर'फोरखौ फेजेननाय जाबाय। दा बेबायदियै जोङो बै समाव फार्स्ट माबाखौ बड'लेण्ड जनजाति सुरक्षा जानानैसो होदोंमोन। नाथाय नैबे जिथु जोंनि माबा स्टेट लेभेल स्क्रुटिनि कमिटियाव जोङो मा खालामबाय, जों बेखौ जिहेथु बेखौ इन्डिभिजुवेल होनांगौ, गतिके जों जनकलाल बसुमतारी बिथांखौ जोङो होहोनाय जादों। दायो जोंनि गेजेरावनो आरो मोनसे जोङो PIL case मोनसे होबावदों गेजेराव। PIL केसखौबो जोङो कलबारि आनएमप्लयड इयुथ ससाइटिनि जानानै जोङो PIL case मोनसे होदों। बिथांमोनाबो जोंजों हाजिर दङ। दा बिथांमोनखौबो जोङो बे समाव लाबोदों। बिथांमोनाबो गावसोरनि खोथाखौ बुंगोन। आरो बे हिसाबैनो जोङो PIL केसावबो जों देरहाबाय। आरो थांनायनि लेटेस्ट दाखालि 12 थारिखआव जोंनि जानुवारियाव जों ओंखारबाय, जोंनि केसा जोंनि फेभाराव फैबाय। आरो माने मा लास्ट सेन्टेन्सआ जाहैबाय मा, नब' कुमार सरनियाया बर' नङा बा बर' कसारि नङा, बिथाङा कुच माहारिनिसो। गतिके बिथाङा फैबाय थानाय MP इलेक्सनाव क'क्राझाराव ST हिसाबै बे गेलेनो मोननाय नंलिया। बिथाङा जेनेरेल जानानै बेलेग जायगायाव गेलेनो मोनगोन, नाथाय ST हिसाबै बिथाङा गेलेनो मोननाय नंलिया। दा बे खोथायानो जोंनि थाखाय मोनसे मोजां रादाब। आरो जों दिनै जों खामानि मावनायखौ जों बुंना लाना आसलथे जों लाजिदोंमोनबो, ओंखारनोबो जों बादोंमोन नुजाबाय थानो। खारन जों सिं सिं खामानि मावबाय थादों मा मेङालासेनो। मोनसे समाव जोंहा जोंनि बे दैदेनगिरि जनकलाल बसुमतारियाबो एसे मेंग्लिनाय जादोंमोन आरो जोंनि माखासे ग्रुपाथ' गारजोब्बायमोन। दा बेयावनो जोङो 19निफ्राय मोजाङै जोङो नांफिननानै आरो बे समावनो जोङो खामानिखौ कन्टिनिउटि खालामबाय थादों। बे समावनो आरो सासे जोंजों पंकज इस्लारि होननाय बिथाङाबो जोंजों माने थिग टाइमाव ओंखारबोदों खामानि मावनो थाखाय। आरो माखासे जायफोरा दिनै जोङो नै बिथां जोंहा सानसुमा खुंगुरानो बुं, दावराव देख्रेबानो बुं, बा किसुमान माखासे खोथाखौ एसे बाराद्राय बुंनाय नुदों जोङो। दा बिथांमोनाबो मावदों किसु, दा बिथांमोनखौ जों साबायखर बावदों। नाथाय सानैसो मानसिया जायफोरा मावफेराखै, जोंजों एस'सियेटेड नङा, दा बिथांमोना एसे बाराद्राय बुंनायखौ जोंनो एसे माने दुखु नांनाय मोनदों। जा हक बिथांमोनखौबो जों साबायखर बावहरदों। सम आरो जोंनि थासारिया दाबोनो जोबनायनि बा बे फिनिसिं लाइनाव फैनो हायाखै, जों केसखौ फोजोबनो हायाखै। दा माने फाइनालि बेनि इन्डिभिजुवेल जि एमपि सिट बेखौ दानहोनो हानायनि पजिसना दाबो फैयाखै। ओंखायनो माखासे खामानि दंबावो जोंहा मावबावनांगौ जागोन। दा बेनि थाखाय जोङो ज' जानानै खामानि मावनांगोन। दा बेखौ लानानै जोङो रायजो राजाफोरखौ मोनसे दा गोनो गोथो माबायाव गोलैनाय नुदों। दा थांनाय साननै सिगाङाव जोंनि बे जनकलाल बसुमतारी, पंकज इस्लारि बिथांमोना स्टेटमेन्ट होबाय। बिनि उनाव दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा स्टेटमेन्ट होबाय हानजा मोनसे लानानै। आरो दाखालि मैया माने सानसुमाया होलायबाय, सानसुमा आरो सानैसो थानानै होलायबाय। दा रायजोफोरा आसलथे सानगोन सोर मावमारदों। दा बेखौ उनाव जों मिथिलायगोन सोर मावमारदों सोर मावमाराखै। गुवाहाटियाव थांनायाव जोङो माबायदि खस्थ' खालामदों, खैबार थांदों बोसोरसेयाव। दा बिनि जाय थांदों जाय मावदों बिनि रेकर्ड थागोन। माबायावनो जा मा होनना बुङो सुप्रिम कर्टआवनो गुवाहाटि हाइकर्टआवनो जा जनता भबनावनो जा बिनि जों जिथु माने पारमिसन लानाय बेयाव रेकर्डफोरखौ नायगोन आसलथे सोर खामानिखौ मावदों। दायो जोङो जों खामानि मावनायफोरखौ जों बुंना लानो लुबैया। मानो होनबा जाथिया जोंहा रैखाथि मोननांगौ, बेनि थाखायल'सो जों नांदों। ओंखायनो किसुमान सम लानानै जोंनि खामानि मावनायखौ सोरबा हाइजेक खालामबा जोंहाबो एसे बुंनांगौ थागोन। दा बेबायदि खोथा। जि हक जोंनि जाथिनि मोनसे खामानि बेयो दा मोनसे मोजां थासारियाव फैदों आरो बेखौ फुराहै आबुंहै दानजोबनानै जोङो जोंनि खामानिखौ मावलांनो हायोबा जों बर' जाथिनि मोनसे बे देरहानाय जागोन। दा बेखौनो जोङो दिनै फोरमायनो सानदों। आरो नैबे समाव जोङो जोंनि PIL होग्रा केस, PIL केसनि होगिरि बिथांमोनखौ जों खाथियाव लाबोदों। बिथांमोनाबो गावसोरनि बाथ्राखौ एसे बुंगोन।